saya is Ashish Pradhan. जोंबो खामानि दंबावो आबाद खालामनांगौ दा बे बुहुमाव खामानिनि थाखाय दिनै जोङो नायोब्ला जोबोद गोब्राब Chapter 5 verse 16 and 17. बेयाव ओरैबायदि होनदों नागारबो रंजादो आरज खालामफैदो गासैनि सायाव हामबाय होनदों 18 मानोना बेनो नोंसोरनि बागै ख्रिस्ट' जिसुनियाव इसोरनि इच्छा दा जों बेयाव फरायनानै मोनथिबाय आं गोबां बेखौ एक्सप्लेन खालामनाय नङा नोंथाङा बेखौ लाबोगोन दा बेयावहाय जोङो फरायनानै खोनाबाय नागारबो रंजादो आरज खालामफैदो गासैबो बिषयाव जोंखौ खामानिदों 16 and 17 आव बेखौ बुंनाय जादों जोङो जेब्लायबो रंजानांगौ इसोरनियाव जोङो गासैबो बिषयाव जों खामानि गोनां बेबो मोनसे रिजन दे आरो बेखौ जोंहाय गावनि मावनायजों मोनसे गोदान गारि बायनो हाबाय आरो बे मोनसे रिजन जानानै फैबाय रंजानायनि थाखाय बेल' नङा गासैबो बिषयाव जोङो रंजानो गोनां दिनै जोङो जानो थाखाय होदों लोंनो थाखाय जोङो नाथाय गोबां मानसिया दिनै बोथिसे ओंखाम थाखाय जिरायना जानो गोनां जादों जों लामाफ्राव नुयो बेंक स्टेसन बास स्टेसन गारि मटरफ्राव नुयो गोबां खस्थ' बोथिसे ओंखामनि थाखाय नाथाय इसोरा दिनैहाय जानो लोंनो ओंखाम दै जोंनो नांगौ बायदि होदों जोंनि समाव बेफोरनि थाखायबो जोंहा बैसोरखौ खामायनांगौ दिनै जोंखौ सानसेमानि गोथाङै लाखिबाय जों गामिखौ दिनैसिम जों गाहामैनो दङ बेफोरनि थाखायबो जों सोरखौ हामबायनांगौ गोबां हामबायनायनि रिजनफोर दङ आं गासैबो बुंनो थाङा प्रसेसनि गेजेरजों फोरखौ लाबोफिनसै लेकिन शर्त ये है कि हम अपने आशीष का मतलब समझे कि आशीष हमें मिलती है तो हम लोग इसका कैसा उपयोग करें है कि नहीं इसे किस तरह से लेकर चले और हमारे एवेंजलिस्ट ने पढ़ा था दो तरह से प्रोनिका और उसका ये एक निर्णय है ये इसका जो है सार है इसका जो है कंक्लूजन है और उसका 16-17 एक बार है कि नहीं तो आशीष जो है आत्मा है किसकी और बताइए कि कितने दिनों तक प्राण तक जाबाय आरज खालामबाय थादों मानो होनबा जोङो फिसाजोआ देरबाय बाइकआव थांनो हाला नोंसोरनो एसे गिदिर गारि नांगौ होननानै आंखाला फार्स्ट खुगासिदों आंनि थाखाय नाथाय आंखालनि आरजखौ इसोरा खोनासंबाय बेजों लोगोसे जोंबो आरजआव थाफाबाय थाबाय दा इसोरा आंनो दिनै कार होबाय इसोरनि महिमानि जेरै बाहायनायाव बिदिनो इसोरा जोंनि बे माबाखौ कारआव लोगोसे थानाय आसिर्बाद होदोंसै आरो लोगोसे आं हामबाय होनदों गासैखौबो आंनि न'खरनिफ्राय नोंथांमोनहा दिनै आंनि बे कार गोदान लानायाव दिनै आरो आंनि बे न'खराव बे खुसिनि माबायाव नोंसोरो आंखौ हेफाजाब होफैबाय बिनि थाखाय आं आरो आंनि न'खरनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो साबायखर जासिबाय आरो लोगोसे जोंनि बे बिबिसिनि बेंगलर बर' चार्चनि जोंहा एभान्जेलिस्ट आं फार्स्टखौ लिंहरदोंमोन नाथाय दा सम गैया दिनै ओमफ्राय आं सेक्रेटारिखौ नुवासै फैयाखैथाय
बिथांमोनखौबो ओमफ्राय लोगोसे आं बे गासैबो फोथायारिफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय थाबाय मानो होनबा नोंथांमोना आंखौ सापर्ट होफैबाय इसोरनाव आर'ज गाबफैबाय बिनिफ्राय आं गासैखौबो गोजोननाय थाहरबाय आंनि न'खरनिफ्राय ओमफ्राय आं स्पेशलि आर'जखौ खावलायखानो सानदों स्पेशलि गारिनि थाखाय आर'ज खालामदो ओमफ्राय जाहाथे गारिखौ जाहाथे इसोरा अराय सम सेफटि खालामनानै दोनो ओमफ्राय बेजों लोगोसे फिसाजोना नैजोना हाबियारनि जा सोलिनोसै माबायाव मा होनो 21निफ्राय ओमफ्राय आंनि बिजिनि खामानि बेयावबो जाहाथे इसोरा हेफाजाब होयो थांलाय फैलाय गासिबो ओमफ्राय इसोरा आरो बिनि जाहाथे हारसिं सालायनो साहस होयो मानो होनबा बे सालायनो सोलोंबाय हाबाय खना खना थाङो बिनिफ्राय बानासबारि थांलाय फैलाय खालामसै एसे आरो बिनिफ्राय गाव हारसिं सालायलांनो हानाय बायदि इसोरा जाहाथे बेखौ दैदेनो ओमफ्राय आंबोथ' दासिमबो पारफेक्ट जायाखै गारिखौ सालायनानैबो दा आंबो जाहाथे आं पारफेक्ट जायो सालायनो इसोरा आंनि लोगोजों थानांसै आरो आं सिगांसिनो खायसेखौ हामबायमोन आरो साफ्रोमखौबो आङो हामबाय साफ्रोमखौबो इसोराबो जोंनि न'आव फैनानै बेबायदिनो मदद खालामबाय जिन्दगिया हामबाय गासैखौबो आरो गोबां समनिफ्रायनो आङो आर'ज खालामबाय थादोंमोन बेबायदिनो इसोरा जोंनि गुबुन सानसे आरो बियो बिराद आंखौ सापर्ट खालामो थांलाय फैलायाव आंखौथ' गोबां समनिफ्रायनो बुंबाय थायो बेनि थाखाय आर'ज खालामबाय थायो कौवा है हमने देखा व्यवस्था विवरण में कोई भी कभी होने नहीं पाए जैसा जावेद ने प्रार्थना किया और उसकी प्रार्थना परमेश्वर ने सुन लिया आज जलेस की प्रार्थना को भी परमेश्वर ने रंजू की प्रार्थना को परमेश्वर ने सुना है और उसने आशीष दिया है Already got his blessings and then the car. Lord, I pray for this water that you can put your blood, that the water should be sanctified, the whole thing and round that when we sprinkle that car should be a safety in your hand and that your protection will continue. Especially the blessing that you have given this offerings. I pray, O Lord, that for us the offering, bless this offering and utilize for the glory of God, for the ministry that you have already assigned to this our Boro Church. Continue that this offering should be utilized for the work of the God and the ministry of the God. Bless the entire the things but we have presented before you as a car and the surrounding all this and family of the Jalis. In the name of Jesus, I ask this prayer. Amen. ने आपको आशीष दिया इस आशीष को सदा सारे लोग मुबारकबादी दे दो ठीक है अच्छा किया Day later. आफादिनि जोंखौनो हामबायनो प्रभु बे गथ'खौ आफा नोङो सहाय खालामबाय नोङो दैदेनबाय प्रभु आफा गोलाव सम 6 years 6 बोसोर आफा बे गथ'खौ नोङो खांबोनायाव नों दैदेनबोबाय प्रभु आफा गोलाव लामा थांबावनांगौ दङ देरलांबावनांगौ दङ फरायबावनांगौ दङ गोबां सोलोंबावनांगौ दङ गियान आफा बिथांनो नोङो होनो नांगौ रोखोमै गासैबो गियान नोंनिफ्रायसो प्रभु ईश्वरिक आफा गियान जोंनो नांगौ बे बुहुमाव खामिनो थाखाय सासे गोरों मानसि गियानि मानसि जानो थाखाय बेनिखायनो आफानि जोनोमनि दिनाव आफादिनि जोनोमाव आर'ज खालामदों बेंगल बर' सार्चनिफ्राय सफैनो हानाय गासैबो व्यक्तिफोर प्रभु आफा जोंनि खाथियाव आर'ज खालाम प्रभु आफा बिनि जोनोमनि सानाव जोंनि खाथियाव आर'ज खालामदों बिथांजों आरो बिसोरनि गासैबो मावनायाव सहाय खालाम बे गथ'नि जानानै बे गथ'नि जिबन बे पेरेन्टस आरो उननि आफा जेसे गोबाव सम बे बुहुमाव खामिनानै थागोन एसे गोबाव सम बिथांमोननि गासैबो थांना थानायाव नों दैदेनदो नोंनि बोर आरो आशीर्बादखौ दोनखायबाय थादों हामबाय होनायजों जोंखौ बासायनो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव बिनाय जाबाय आमेन 오늘 다 인들 보나 한시
우리가 그거는 한 거나 영화. Happy birthday to you. What is your name? Arya. Ari Bandari. Arya Bandari. Lalur. Arya Bandari. Nandita. Full name Nandita is. Hey, Nandita Reddy. Nandita Reddy. Oh, Reddy. Oh, Nandita. aneh pula. बेटा Nih kasih nih ini tuh udah bisa satu orang kedah ke kena kan nih. Noah, mana? go. Ayo. Bina. Hello, what's up? Go. Amain dulu itu, amain dulu itu. Trimandal. Pada boya apa mana? Sudah. Mami lấy. Udah tuh kali-kali makanannya.